Rasa tanah ni kau bunuh kata, enggak agaknya kok terok, orang sekarang lah raja nembu, tanah ni kau bunuh ni sama rok, dan aku tong tahu sini, saja nang fight tu. जे जागाव जों मोखैथों मुया जत माने जों जे साल बासि दङ आबनो जोंनो लामा इंको बाथर खायबल बर जों आबनो बागान सिना नांनाय कयसे पिलार दङ बाहायसे अबो खायगा ओ लाइन खायसे इ और खायसा नायता दसा आफ्रो खायनो बागे सरकारनो माति सानाय कारण तामनो बागे खूब खायखेंका जों खूब न होते जों जिनि जे लाइफ जेसिनि लामा दंमोन जों आबनो गाहाम थाङोमोन कारण अ जागा मोखैथों माइ ओंखाय जों गोबां जिनि शिपिं फुल जतन जों खाय आबो बायसे जों बासि दंले ओंखा आबुति रनखौ बर होनो जे जों खति खायो होनो ना दिन ना बुसखौ बुफां कट अ बुफां कटमान पिसला और बुफां बुसु कटबाय ताबु जों वाखनो नांनाय बुसु एरिया की बर पिलार पिसाता बुसु एरिया तो बर पिलार कायखा ता माने बुसु एरिया बर नानायाव जागाव गो जागन गेस्टिक होने कुठी रां बर आजिने जों हिंगाखाय तिनि हा पाइ तिनि एदिसि एलाका तिनि थाय तिनि कुनु राइट करे तिनि बर जदन सिरिं आ तिनि मा कयो जे तिनि फक दंना न हा होनो फायनाय फैबाय जर अमा हेके गोबां जागा एरिया ओ बर लांथां दं आबन बागिन एदिसि आमथै तिनि कुनु जागन रांखौ माया फानो एदिसि आमथै तिबासा थाङोमोन तिनि हा तिनि गेस तिनि जत कुसु जों केबुनिसे थाइजौ नांला जों बिदिनो सयां खायमा खाका आबन बाय आं सानो मुसुं जे बरक जे गामि आमथै जे खारसिफ्राव तिनि बरक जुदिनो अबा हायखायै गोबां जागाव बर गेस खुनो हायखे खायमा तखाय आं मा कय तिनि मेडियान थ्रु तुइ नरक आबनो अब्जेक्शन रुदि नरक आबनो काचिरुदि कारण तामनो बागे हिगाखाय अ हाति तिनि अ गामि आमथै बर बासि दङ अ बलन मुया फाया खुफाय अ जागाव ताबनो बायोडाइवर्सिटी आं त कम जागा मासौ निनि अरो बिथि बरनि बुफां वाफां दङ आबर ताबु बर मालिया बुफां कट नों नायनादि कुन दिन फरे जागा नों बुफां कट मा मानो सेगुन बाय राबार सिमिसे नों मानाय किन्तु अ तिनि नागो माने एरिया दिगि ताबु फन आगि न बुफां कट दंखौ अ आगि न बुफां रकसे आसल कुबि बलनो मुसारे बलनो हामरनाय आबन बागिन तिनि इभेन क चिनि ऑनरेबल हाई कोर्ट कासे अर्डर मा दङ कासे आनि पीएल खायमा जागाव जे 10% इंडिजिनस बरन स्पेसिस बुफां माकायने जेमा बाहे बुफां र गरजों बुफां र ते गोबां मा बुफां करि दिबा जों ता मुइतु माय जों दं बुफां ए आमति रनो माकायने सामपारि बुफां गोबां मा दं गाबोन बागिनो अरनि मरन हार बुसु किलोमीटर तो कासे एरिया तामनो पूरा हाफुं हाते थांमोन ताबु जों फरेस्ट कक सागा कासिनि फरेस्ट राइट जों मा मोनले ताबु सिन बर सुदु जों इंडिविजुअल जे मामोन आबनो सिमु जों सिउ कम्युनिटी राइट जों बो क्लेम खायमानो बिनय आबनो कम्युनिटी राइट तम 6-7 ता गामि मिलुय कासे इकबा हेके बलं को तंग का आबनो जों कम्युनिटी राइट जों एप्लाइ खायनायमोन तिरफ्राव सरकार ताम खायथ कम्युनिटी राइट न हका बर फर्म बाय आनार फर्म सु तंखना आं और फरेस्ट सादी उनको थानी कम्युनिटी उनको राइट नि जता फर्म रु देखने उनका अब मिलुय अब बर दायित्व उनका कम्युनिटी राइट बल माने तामो ता जत कामी 6-7 कामी आंथिन बर आरो फाये बनि जे बलंनि जे चिनि डेली जों जे नामनि मुया फायनानि बुफां ताननानि बलनानि आबरो जतर चिनि राइट दं
এই আবনো বড় মারো তাবো তো রমা খাঙ্কায় শুধু পাতা হিসাবে রু আবো পাতাকে সাবো সাচুং সাচুং নিবিজু হাঙ্গাকায় গ্রুপ কমিউনিটি নবো পাতা মারো বড় গাবরক এপ্লাই খাইমানো আবনো বাকি yang যে চিনি যত এডিসিভ ভিলেজ দংমানি আবরক নরক এপ্লাই খাইদি আবো তিন সিমনো নর আবনো চাইতুকি এপ্লাই খাইদি তাই যে খানাই তংনা নাই তংনা রক কাইমা আমসা রক আঙাবো মা সাবো নন বলং এরিয়া তংমন আবরন শুধু নর ইন্ডিভিজুয়াল পাতা টানা দি নর কমিউনিটি রাইট হিসাবে না দি ইন্ডিভিজুয়াল না দি কারণ কমিউনিটি ওয়াইজ কা না দি আবরন তাবুনি সিমিসং ফাইন मा खायनाय आबनो माना बागै आबनो माया हंगाखाय जों तामो प्रसेसर तंग एडमिनिस्ट्रेशन आबनो जों जाबा खायमा थालायनाय बुजिखा नों बोसोर बल माने सुनोखौ फाइटा खायना आबन बागै खायनाय तार तामना किरिजा खनो थानसाका तंदा खाला जेमाना आंनो कयटा एग्जांपल दिया जों नंना अजागाव अब जोंनि Ongc jaga malik Pata Hulda Devendra Deborma kami hingga kamo nol bogla tiari hop jago जों तिनि नुखा बरफ अर पाताबो मानजाक बनोबो जागा तिनि जानो किनि बुफां वाफां रबो कायजाक दङ ते आं जे आसो बरंग थांमान बिसिङो आं अ एरियानो नुफायो चिन आगिनि जे सिरिसितिन सिमु बरंग रगो बुफां नुमानि जों तिनि अर नुफायके कारण आंगाबो टाउन बागै मा सागांखाय 2018 वो दाबो जे बरं नायनाय खेथ नायमानो 2018 केस नंबर हाई कोर्ट पीएल कैसे फाइल खाइजा चिनि बरं रंनि बुफां तानजामन बलल डिस्ट्रयिंग एनवायरनमेंट तै आ जागाव लासो अबाखिन अदर बुंखा जेता जे ट्रिपाव बलं तमन 60% नि बिसिङो आ जागाव 10% जे आगिनि जे चिनि 60% जों बुफां नुमानि इंडिजिनस स्पीशीज आबनो कायदि हनेबो साजाका दिना आंगर फाइनु फाइका और चिन आगिनि जे बुफां तंमानि गरजों बुफां ताइ तामसे बुफां को आबो सिलाय बुफां बरसुरै বিভিন্ন রকম मानगर गोबां बुफां तंग नंगो अबो रक्से आसल गुबै बुफांनो माने बलंनो काहामके नारंनाय nga जों सिरिसि दिन सिम जों नुगु अबा हेकेन जों सिन बरकसे जतनसे काहामखाय बलंनो नायकुल मानाय तिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट ताम खायकिया और बुफां कट वासनो ताम फाइजाक गोबां बुफां रक राफाइजाक तामन बागे तिनि और ओएनजीसी रक और गैस मांखा पेट्रोल मांखा हाय खाय बर साजाक 2018 नो चिनिताखौ देवेन्द्र संनो फाइ बरक माने ब्लगर रिङै एमएलए सह खाय सयनायाखै तंग थामैके तामो सिजा तंग बसाइमी आनो सय देखे सय रका गोबां जागा सय मारका हंगा तिनि जे जों हिम फाइमेन बिसिं थिंगा करा 1 किलोमीटर लाइजाक प्राय 2 किलोमीटर नङाने और हामानि अ जबिनि जे जागा एरियाव बलनो तिनि बर और जत कुसो खाइसाव इगर तिनि गारि खाइजाक बर माइदा खाइमेना कुमान nga tinoro nuk suka ngwandal muyara akorok se kaham wati muyara abor jotno destroy nosto khaijak tai tabuk judi no oro wonji sirok gas tikrana baga bor oro 3D mining khaikan ka kai o pura kami amsoi pura nostong thangmani karon 3D mining to saimana norok 3D mining ka onek bising kotok thango jemon tirpabai jemon shilong thang sogimani आबा हेकर कोठुगो थाङो प्लस बौनि जे वाइड जे तर्मनि 6-7 किलोमीटर यासि जाग्रा आबा हेके आ तलाव गुंरुं थाङ नगा अ जागन अबा हेके चिनि बरंनि चिनि हानि जागन बर आखि गेट तन थांका काय कुनु सुंगिया वइ कुनु साया वइ कुनु बायोडाइवर्सिटी क्लियरेंस करिना कुनु फरेस्ट क्लियरेंस करि आबा हेके कुनु पोंको एनवायरनमेंट क्लियरेंस करि सोशल इम्पैक्ट असेसमेंट करि nga borok chaitungune nga tamunuka tamu sudo kami amsen borok simi oro affected dia nini aing joto lama phaimani manne rong simi abor joto na affected na karon tamne ke gas mamu jagolo borok pipe boitong thanai जों नुगो manne madabo tamongkha aro gas nache sim hoite borok tisaka apar kasara bono bada khaikya
ang por tikne malia ang por sen kasara 2016 rogong na जों माने माने बुफुर खाइमु 2016 जों आबो खाइनो हाय जों आरो जता कामि आमसनि बरक बाय जों कुथुमे आबनो जों बादा खायुका गाजा गाव जों नुजाउका सिनागि एडिसिनि टिफां सिनि राजा चरण सं आको सं आ माने उनको माधवनि कामिनो बरनो माननायो हाति चारिया बरक माने खाइका हाति बासन पर बर तंगमालिया कयजन थां बिसिंतु सयदि फाइका ताइसे बराजान गेस तंग थां जाउका तलंगमनि यागलो तामखिका आज जागा मालिक नो 3 बेरा खाइसिमी 3 नुखु खाइसिमी गाना रखा प्लस आ जागा मालिक ताबसे बुरि तंगो आबनो हंगा काय बहुत कुतुलिया हंगा बन किसे बखर दुस हुने बेलाय तंग कुतुलिया सेसमेसो कारण कामला रन बन रेप खाइ बथारि खासिरि देखा आग्रे खासि देखा सब बिफिउसे बथारो रांनि बागै हने आको के सिनचाइ जेला मा हाका न जों नुगु तंग तंग आने हावो फाइसे आ नरन गेस तलांगनिसे आन बरन ताइसे बथारिसे आनन ताइसे बरक जेलो दाउ हंका काय तिनी ताबुन हाय जागावो अमा हाय खाइके अबो माननाय एलकार बाहाय गना हायना हाय आबन बागै तिनी कामि आमसो बिसो पालके फाइले जाक जों अ जागावो बरक बाय काम हायमा आसुगु जों सालायनाय सालायमानि यागलो कामि आमसोनि जे डिमान्ड फुलफिल तामतंग गरै आबो बर नायलेने जुदुना कामि आमसोनि एलकार बर खलारिया माने जों खलारिया आबा हायके जों कामि आमसोनि बर जों सालायजाक आबो ततका आबोनो सालायजाक जों उनिसिनो हारना सरिया कारण बर उइदाउट पारमिशन सिगो हाके फाइ हापाय बलंग हगै तंखा ताबो केने केना बसो बलंग हजाक नङाबो दं जतन तिसै मानो निउसो फुनुं मानो nga जे मासाव जागा जायगाव बाहायके बर एडिशनल पारमिशन नाया सिगोगा के हाबु तिनि जों साइमानोसे जों तिनि साइमान कारण ताबो सिनि जे सिगला रक जासिनि अरनि बिसिनि चेयरमैन रक ताबो या कामि आमसनि बर रक सिजाक नुकजाक नोंनिसे तिनि बर साइमान nga agi kaito बर खलायना तलां थांतों केनो ताबुगले जों नुखा सिनो सिगला रक बर जतन साइमानो कामि आमसे एलाकार आके हापे ताबुनिया आउन बागिनो ताउ बर पिलार काइबे जाक जतन आगिनो बुफुर काइरे फेके साइमिया केतो बलंग रका रिसेंटली से बर हक लाइका और उंगो खाइना बागे आउन बागे जों बरनो अनलेस बर बा आसुगै बन पेपर क्लियर ताम सेजा ताम ऑब्जेक्टिव बना बनायासा जों अ एलाकार बना हामनारिया काइना आमसे बर दिसो नाजा अंगाय जिन देमन दना खायतो सिकरि मखरा खाखायसे बर आजि सय बनाव अंगाबो बायने फाइके बा आउन बागेनो नौनो कामिनि बरनो मासाव न तामना दि सारा तिप्रा हाने बरक जों नरबाय तंगो थानसा जों अ जागाव बियानि बाबे खाय अबा केसे गेस नारनानै जों दिया प्लस एडिसे हापा उदिनो पारमिशन दिया बरनो जेता हापाय कारण बर बियानि इलिगल का हापाय ताबो एडिसे हापा नाका बरनसो जों एक्शन नानाय ए आबो गाबन बागैनो कामि आमसन जे नाय तंनाय खानाय तंनाय नुगुय तंनाय अबा हेके गोबां जागा बर हाबुय तंना कारण बन टारगेट 550 दा बुजिनो उनको सेंटर वेल खलायन कक आबनो बर चाइज दं अथस जों ताममान आने हाननो गेस तलांगो आननो गरीब सलामु आंनो तासे कारण पाइ मा मुसुङो बर नाइन कुन जागा नागालैंड मणिपुर मिजोराम अरुणाचल बर खलाय जमान खलायमेया नागालैंड पेट्रोल मामस बर तिखलायमेया कारण आ जागा कामिनो बर तामसान नों जुदि तलांना हंगा काय जों रलिते मारनाय कामि आमसे कासे नुखंगो 1 कोटी के रां मारनाय ताई चाकरी मारनाय ताई आरो नक अंक तांगि मारनाय ताई आरो स्कुल तांगि मारनाय निनो हॉस्पिटल तांगि मारनाय निनो कारेन्ट फेसिलिटी खलाय मारनाय ताई निनो दैनि फेसिलिटी खालामनाय ताई लामार कांगो खलाय मारनाय आरो आबा के टाउन मार्केट साइड खलाय मारनाय आबा के कंडीशन जा ना कंडीशन माने खाबा खलायदि कंडीशन माने खाबा नों ता खलायदि ताई नगर काहे चाकरी मारनाय आबा के बर खायदु ना सिनहर त सिन बरक जों आबा के सानलाया जों आबा हेके साइलाया जों खाकावो उनिसे फेके गभर्नमेंट प्रजा बर खायथाने नों तिनि अबर अ जागा जतन बर नाजा पाइथेंगा काय नों तिनि बर मुया फालचानाय बर नों तिनि हु खाय नोंसानाय नों बर तिनि बुफा कायसे काय नि नक तांनानै पालन बागै नों मानाय गाबर जतन नांला ओंखाय नों बर थांतों थैनानै दिगि थांतो ओंखाय तिनि नुखा आरो नक दङ आ नक किनारो बर तंजराय नक सलाम
tini ni beri busa tong sigli tong nini hi tong tina labor rok bai tam khaijak nai boro aba hake khlajak no sini society ni je culture je katha tomoni abo nostong thangmasi nai ngana afrika boro ba bulai ba paigla kar manai madabo rep khai bathar pai me yagulo se bifung se bathar hone silchai bono jelo daima no hunga kai tini ningoro tamunya tong an bagin kamin boro sia nugia aun bag bono tini phai se ngoro pal khai joton share ma khla lekha ma buji lekha je buji mani buji lai tikai kamin boro ba chunga suk lekha gaun bagin kamin boro no bela hame maro kar tam ningkai tai sini taku devendra no malik teti bo saimangka jeta bina jaga thana nai tongkha nga chung nugu kawama jaga mokore kami ubo camping khaina hne borok jaga na ja ka bini garing gurung tangja noka hapka tangja lami kina tini sing mai ro kaija thali ro kaija joto kuju kaija sing tin devendra ni jaga bo chung nugu boso jaga ka hama nung nasing nai no boso jaga nai to waro akoro poero boso ka hapka kaija oba hai hatai nai thok ang au mane gano ang nus nuyaku au wesung ko nus nuyaku even atro mura ro phon sa sake nai thuge view ga to mura ko thanga ka alka segun tegun abti ma sunu nai ngan nang south to thaka barabar ma sunu ke to jaga nang nai di pure jeta age ni bolong tong ma hake no nai thok khub tong thok tu ang khai to na har nai ka jemon silong pi ga hai siru tung asu jaga nai thok ro ang bor sai manu bo jaga kaham bo jaga boni tam tong kri am bagi nagi no bor khunda kai peke nor saida ma khunda bor kai peke khunda kai mles yabo nga wan sung nai di bor or jaga tong to bor botro khunda kai re peke bor saimi jaga malik pori saimi elka no pori saimi jaga malik bo saimi sung gram potobasin bo saimi nga wan sung nai si nga amti ro no jeng bada ma khainai kami amse jotono pal kai thansa kora habai khaya pano sumane adhikar tamo bon adhikar tamo abon bagi tabuk suni nadi bupur bo soima reka 2018 o isa saikna de dendo রক্তাম নাই जों दाबो नायो बरक जखन चिनरा हाबकाबा चिनि जेते दाबि दङ बा साक्सेस खायरिखाबा जग जागारावनो रै मानो हाजा नं दाबि खेताम जेअरनि हारंनि जेता अनु आपिरक आमसाइ रंनि नामा रंनि दि हरं पा मारनाय बरर जुदि खाया हांकाबा अबदरि हांकाबा चिना आमसाइ हिसाबना सुं बद खायनाय जा जुदि नं जतन रना हिनि सागाताम नाय अब त अब जनसाधारण कक जत लुकुनि क आं साजुंबाय दं या लुकु गसिया का आं बरि मे आं गसिमा बा आं लुकुरो गसिया का आं रि मे लेबु सासुं जेसिन दाबि मुभमेन्ट दं माने जुदि सक्सेसफुल खायनाय जों अपनो गयसुइ सेफ खायनाय का सिनि दाबि सानमाने जुदि फलोइं yang kai जों अपनो जों गसिमाया नं दाबि खेताम बा सिनि दाबि kai जों मारनाय सिनि हानि दाम वाफुं बुफांनि ताइ para wa noko kaisa saikri marnai tei school marinai tuibo marinai lama marinai karan marinai hospital bo marinai jesung sanman motabit chung abo mang chini sanmani borong hangkai chung samuna khlai mar abo jodi se borok abono gosinai me ga chung gram potai basi sinoro tongo gram duja gram tongo sinoro nolbo la diari kami जुदि सबरो गबनो सिन कोन मानि नै हां गासिं ओ सामं खलायदों सेंगै माया पारानि मुंखे ओ पारानि मुंखे जेरै गामि नबला पन्चायत खलायनो नबो हारबा